गोजौआव अखमानो गैला हनै जोंनि सेक्सनाव नै माबा लानो मोनाखै बे बिफाङाव अनिगियाव 70 नामा दिलगिरि शिवालिक उदयगिरि ओइ मालाय उदयगिरिसो बे मैदाम थाग्रा हाबना मारा बै माग्ला स्कुलसो नों हाबनाय फैलाय हाबनाय नामा स्कुलसो होमबाबो डाइरेक्ट खाना कानेक्सनखा नंगौ ओमफ्राय नैबेयाव दङ आलाबोले दालाय बे गेजेराव मोनसे होथेनाय दङना मिलिनि बेड खाथिजों ओइ मिलि नोंनि बेडआ आंना नैबावसोमोन Oh no जोंनियाव मोसादोंमोन दे औ ओइ दरिमना दंना गैला दरिमना ओइ बिथिं नङा नै ओइदिसो ओइ बैयाव दरिमन दंना गैला बैयाव नै बिजोंसोमोन बैलाय नै बैयो बे फार्मासि जोंनि नार्स मेदामनि रुममोन ओमफ्राय नै बेयो आराबोले हाउस बेयो नै भिडिअ लागासिनो आरो नै यो उदयगिरि हाउसमोन नै बेफोरो नै माबा स्कुल जाबायहाय ओमफ्राय खोबथेजोब्बाय गेजेराव माने बेफोरसे क्लासरुम गोजामोन आरोना क्लासरुम ओमफ्राय नै बियो निलगिरि हाउस ओमफ्राय नै बियो माबामोन सोरनि माबामोनलाय सोरनि रुममोनलाय सोरनि रुममोनलाय इयो नार्स मेदाममोन थायोमोन नैहाय नै माबा क्लास निलगिरि हाउस इयो ओमफ्राय नै इयो शिवालिक हाउसमोन ओमफ्राय नै टयलेटफ्रा मा बिफां रज'खौ नै जों गैयियाव जों गोनाङाव गैयामोन ओइ बेयो डाइनिं हलमोन नैबे फिसाया डाइनिं हल खम साफा खालामबोनांदों जों बेफोरखौ क्लास 6 निफ्राय क्लास 10 सिम सम साफा खालामबोनांगोन होननानै आराबोले हाउस होननानै बेथिंबो दरजा दंमोन बेखायनो फुरा आरोखि ना क्लास 6 निफ्राय 10 सिम जों थाबोदों ओइहाय बाथरुम फार्स्टनियाव थांदों नै ओमफ्राय नै खामसालियाव नैहाय टिभि दोननानै जों खामसालियाव फुरा जिरायना नायोमोन आरो नै बेहायबो जिरायनानै नायोमोन आरोखि सेटारडे मोनायाव दा बेखौ गोसोखांबा खम मोजां मोनो जोङो ओमफ्राय दा बेखौ सिफायनानै माबा स्कुल जाबायहाय ओमफ्राय नै बेनि मोनसेजों माबा दं आरोखि फिल्ड दं गुवार जों गोदो गेलेहैयोमोन बेथिंजाय माबाबाय दाना इयो टेम्परारिमोन आरो बेनिफ्राय बै गोजानाव लांबाय माबाखौ स्कुलखौ पारमानेन्ट बानायहैबाय बिल्डिं बानायहैबाय जों थानो मोनस्लाबासै ओमफ्राय नै ओरैजाय थांनानै बयस हस्टेलफोरबो मोनोमोन आरो ओइथिंजाय नै बैफोरो टिचारफोरनि स्टाफमोन ओमफ्राय बिनि उनावनो हस्टेलफोर दंजोबोमोन आरोना एसे सानैया आराबोले हाउसमोन आंबो आराबोले हाउसमोन ओमफ्राय नैहा शिवालिक हाउसमोन नै बियो नै बे शिवालिक हाउसआ नैबेमोन ओमफ्राय जोंनिया नैबेमोन नै ओमफ्राय जों नैहायनो दिरुं खाबथालाबायनानै जिफोरानोमोन जिसुआ दंखलानो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रैल'मोन बेखायनो खम जों जि सुयोमोन लाइन लालायनानै सिनियरफ्राबो बेनि सायाव जोंखौ खामानि थिनबावोमोन खम लाइन लायै लायै जों सुनाङोमोन दे आंखौबो दे
deh. RP. Bye oरैजाय खम गोलाव नै ओरैजाय नै इथिंजाय थांनानै बसफोरनो फैसा मोनोमोन आरो ओमफ्राय नै बैहाय ओमफ्राय डास्टबिन गारमोन ओमफ्राय मोदाय दं होननानै जों मोनायाव थांनो गियोमोन ओमफ्राय नै एसोर भलिबल गेलेनाय बायदि एक्टिं खालामगासिनो माने बेहाय भलिबल गेलेयोमोन आरो जों बे गार्ल्सफोरनि प्लेग्राउन्डमोन नालाय भलिबल गैयाबो बेसोरा मेम'रिसफोरखौ गोसोखांनानै गैयिखौनो गेलेगासिनो गोदोनिखौ गोसोखांनानै बेसे इन्जय खालामगासिनो गैयिखौनो बेसे खुसि बिथांमोना नवोदयनिफ्राय थांफिनबाय जों बिफां गिदिरावनो जों पेरेन्टसफोरखौ नेयोमोन आरो मोसौआ थांफिनगासिनो जों फुलामिनिफ्राय एबार मिलिमोनाव थांनोसै मानोसो मानसिफोरा बिदि खेबो नामा गोदान बानायबाय मिलि न' मोनसिगोन एबार बारि खोमसि नुलायथारोहाय बिसिना आरो डाइरेक्ट फरायनायथार ना बेयाव दखान खुलिलायथारबाय खावसेया दाबो सफैया नै दासो सफैदों बिथाङा हा माथो बेगफोर दोनग्रोनानै थाङाबा